दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बिटिसिनि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रा ओनसोलाव हाबनानै बिफां लाइफां दानफायना थानो लानाय आदिबासि हारिनि सुबुंफोरखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बेनि गेजेरावनो आं मोननै हाग्रा ओनसोलनि सायाव बुंनो सानदों। बेनो जाबाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क आरो रुनिकाटा हाग्रा खोन्दो। नोंथांमोनाथ' बयबो साननैसो सिगां रुनिकाटा फरेस्ट अफिसखौ आदिबासि हारिनि मानसिफोरा सावनानै दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ नुखाबाय एबा मिथिखाबाय जानांगौ। बे जाथायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। बेवहायनो हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रा बुंनायखौ नोजोर बोनो गोनां। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बैफोरनि सायावनो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बिटिसि ओनसोलाव खनले आदिबासि हारिनि सुबुंफोरखौ दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो थांनाय साननैसो सिगां रुनिकाटा फरेस्ट अफिसाव जानाय दुंहाव थासारिखौनो मख'नो हायो, जेराव आदिबासि हारिनि सुबुंफोरा रुनिकाटा फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै सावना होनायखौ नुनो मोननाय जादों। दा बे जाथाया माबोरै जादोंमोन होननानै बुङोब्ला, हाग्रा बिफाना रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय दाउखा बाहा देवस्रियाव आयेन बेरेखायै बिफां लाइफां हाग्रा दानस्रांनानै थानो लानाय आदिबासि सुबुंखौ हमदोंमोन। बेनि हेंथायैनो आदिबासि हारिनि सुबुंफोरा गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिनानै आखायाव सिखा, गन, अन्थाइ बायदि आइजें लानानै रुनिकाटा फरेस्ट मावख'खौ गाग्लोबो आरो गोबां दुंहाव थासारि सोमजिहोयो, जेराव फरेस्ट मावख'खौ सावनायनि अनगायैबो फरेस्टारफोरनि हाथियारफोरखौ लाना फैनायखौबो नुनो मोननाय जादों। दा बैफोर जाथाया जोबोरैनो नोजोर बोनो गोनां। मानो होननानै बुङोब्ला, बिटिसिनि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रा दानस्रांनानै थानो लानाय आदिबासि हारिनि सुबुंफोरा बेबादि दुंहाव थासारि सोमजिहोनाया गनायथाव नङा। दा बेवहाय आं बे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानगोन दि बिटिसि ओनसोलाव एबा बिटिसिनि हाग्रा ओनसोलाव आदिबासि हारिनि सुबुंफोरनि अनगायैबो गोबां बांलादेशनि मुसलमानफोरा हाबफैबाय। दा बेखौ गोख्रोङै होबथानायनि राहा लायाब्ला उननि समाव बिटिसिनि थागिबि स्पेसियेलि बर' हारिया गादबनानै दोनजानो बारा गोबाव सम गैलिया। बिटिसिनि पलिटिसियानफोरा गाव गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जेबो बाथ्रा बुङाब्ला जोबोद थाबैनो बिटिसिया गुबुननि आखायाव थांगोना रोखा होननानै बुंनो हायो। रुनिकाटा फरेस्ट मावख'आव सोमजिनाय दुंहाव थासारिनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंग्रो। ইনসিডেন্ট ইয়াৰ আমাৰ বিটিসি হিচাপে আমি ডিপাৰ্টমেণ্টেলি আমি ৰিপৰ্ট বিচাৰিম। প্ৰথম কথা, এই ৰিপৰ্টটো বেছ কৰি পেলাই আমি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টক জমা দিম। ইয়াৰ ওপৰত ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে কি আইনী ব্যৱস্থা লয় ইয়াৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব, যিহেতু আইন আমাৰ হাতত নাই। ঘটনাটো হৈছে আমিও শুনি পাইছো। এতিয়া আমাৰ দায়িত্ব হ'ল বিটিসি হিচাপে যিহেতু ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টটো ট্ৰেন্সফাৰ ডিপাৰ্টমেণ্ট, এই হিচাপত ইয়াৰ ওপৰত কিন্তু কি ব্যৱস্থা ল'ব লাগে নালাগে সেইটো আমাৰ হাতত নাই। সেইকাৰণে আমি বিটিসি গভৰ্ণমেণ্ট হিচাপে এতিয়া আমি ডিপাৰ্টমেণ্টেলি আমি ৰিপৰ্টটো ল'ম অতি সোনকালে। মই সোমবাৰত অৰ্ডাৰটো ওলাই দিম যে ডিপাৰ্টমেণ্ট ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে আমাক ৰিপৰ্ট দাখিল কৰিব লাগে বিটিসিত। এই হিচাপত এই ৰিপৰ্ট অনুযায়ী আমি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈকে আমি ফৰৱাৰ্ড কৰিম আৰু ইয়াৰ ওপৰত ভাল এটা নিশ্চয় আইনগতভাৱে বিচাৰ হ'ব বুলি মই কামনা কৰিম। दा नोंथांमोना बयबो खोनानो हाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों। बिथांनि बुंनाय बाथ्रानि सायाव आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ एबा बिटिसिनि गाहाय खुंगिरि। बिटिसिनि गुबुन बिफानफोर बायदिनो फरेस्ट बिफानाबो मोनसे, जेराव फरेस्ट बिफानाव सासे इएमबो दंखायो। साननैसो सिगां रुनिकाटा फरेस्ट मावख'आव जानाय दुंहाव थासारिया बेयो बिटिसिनि सिङावनो जानाय जाथाय। दा बे जाथायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा पावार आरो आयेना जोंनि आखायाव गैया होननानै बुंनाय बाथ्राया थारैनो नोजोर बोनो गोनां। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै बेनि सायाव गोख्रों एक्सन लानायनि जोबोरैनो गोनांथि दङ। बिटिसिया बर' हारिनि रोजा सुबुंफोरनि जिउ दान होनायनि गेजेरजोंसो मोननो हानाय। बेवहाय बिटिसि सरकारनि गोख्रों आयेन एबा ल'खौ बाहायनांगौ। आयेन बेरेखायै बिटिसियाव हाबफैनाय सुबुंफोरखौ होखारनायनि थाखाय गोख्रों राहा लानांगौ। दा बे खामानिखौ आसाम सरकारासो मावगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्राया
थारैनो दुखुनांथाव होननानै आं सानो। रुनिकाटा हाग्रा ओनसोलनि अनगायैबो सिखोना जोहोलाव हाग्रा ओनसोलावबो आदिबासि हारिनि सुबुंफोरा बिफां लाइफां दानफायनानै थानो लादों, जेराव सिखोना जोहोलाव हाग्रा ओनसोलनि बिफां लाइफांफोरा खमायलांनो हमदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 2025 मायथाइनि 16 फेब्रुआरि खालाराव 316.29 स्कुवार किल'मिटार हाग्रा ओनसोलखौ नेशनेल पार्क खालामनो थाखाय आसाम सरकारा एप्रुभ खालामो। थिग बेबादिनो 2025 मायथाइनि 5 मार्च खालाराव अफिसियेलि सिखोना जोहोलाव हाग्रा ओनसोलखौ नेशनेल पार्क हिसाबै डिक्लेयार खालामनाय जायो। नाथाय दायो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव आयेन बेरेखायै आदिबासि हारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिफ्रा थाफैनो लानायखौ नुनो मोनदों, जेराव सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि बिफां लाइफांफोरा खमायलांनो हमदों। बेनि सायाव बिटिसि सरकार आरो बिटिसिनि हाग्रा बिफाना गोख्रों नोजोर बोनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। इलिगेल इनक्रुचारफोरखौ होखारनायनि राहा लानांगौ। बेजों लोगोसेनो बिटिसिनि हाग्रा ओनसोलखौ संरैखा खालामनांगौ। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट खालामहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।